हेलो लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ जोबोर बरायनाय थाबाय। नोंथांनि भटार आइडियाव माबाफोर गोरोन्थि दङ नामा आरो बेखौ नोंथाङा सुद्रायनो नागिरदों नामा? बिदिब्ला नोंथांनि थाखाय बेयो साबसिन खाबु, मानोना रायजो सरकारा बेफोर गोरोन्थि थानाय भटार आइडिखौ सुद्रायनायनि थाखाय सानब्रैनि सम होनाय जादों आरो बे सानब्रैनि गेजेराव नोंथांमोना नोंथांनि सुद्रायनाय खामानिखौ मावफुंनानै लानो हागौ। बेनि थाखाय रोखा फोरमान बिलाइनि गेजेरजों नोंथांमोना बेनि खामानिखौ मावफुंनानै लानो हागोन। बिदिब्ला बेफोर गासै खौरांखौ नोंथांमोननो आबुङै फोरमायनानै होनाय जागोन। बेखायनो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबनायसिमल' नायलांबाय थादो। 2022 बोसोराव ओंखारनो गोनां भटार मुं फारिनि थाखाय नोंथांमोना खालामनानै लादो बे खामानिखौ। नोंथांनि भटार आइडियाव थानाय गोरोन्थिफोरखौ सुद्रायनो थाखाय सरकारा होदों सानब्रैनि सम। भटार आइडिनि जायखिजाया गोरोन्थिफोरखौ नोंथांमोननि नखरनि थं थामहिनबा एड्रेस बायदि बानायनानै लानो हागोन। सरकारा खानानै होनाय बेवहाय नोंथांमोननि सुबिदानि थाखाय सरकारा माखासे खालार खानानै होदों आरो बेफोर खालारफोरा जाबाय फैगौ 13, 14, 21 आरो 22 नभेम्बर खालि नोंथांमोना बेफोर गासै खामानिखौ मावफुंनानै लानो हागोन। आरो बेवहाय मा खामानिखौ मावफुंनाय जागोन बेवहाय नोंथांमोननो फोरमायनानै होदों। स' बेवहाय बे सेन्टारफोरा जाबाय थामहिनबा नोंथांमोननि जि बबे मिरुआव बेखौ मावफुंनाय जागोन बेवहाय फोरमायनाय बायदि नोंथांमोननि बुथ लेभेलाव थानाय नोंथांमोननि जि भट होनाय मिरु बेवहाय नोंथांमोननि खामानिखौ मावफुंनाय जागोन होननानै बुंदों। आरो बेनि थाखाय नोंथांमोना BLO थामहिनबा बुथ लेभेलनि अफिसार बिथांखौ लोगो हमनानै नोंथांमोना बेनि खामानिखौ मावफुंनानै लानो हागोन होननानै फोरमायदों। लोगोसे नोंथांमोना बेनि थाखाय माखासे फोरमान बिलाइबो बेवहाय जमा होनो नांगोन। बेफोर फोरमायखानाय बायदि फोरमान बिलाइफोरा जाबाय नोंथांमोननि गांसे पासपोर्ट साइजनि फट'ग्राफ नोंथांमोना बेवहाय होफानांगोन। बेनिफ्राय नोंथांनि एड्रेस प्रुफ थामहिनबा परिचय पत्र नोंथांमोना बेवहाय होफानांगोन होननानै बुंदों। बेनिफ्राय नोंथांनि माखासे फोरमान बिलाइफोरखौ बेवहाय बेबायदिनो होफानो नांगोन होननानै बुंदों। स' बेनि थाखाय नोंथांमोना आबुं खौरांखौ मिथिनो थाखाय बेवहाय नोंथांमोननो मोनसे कन्टेक्ट नाम्बारबो बानायनानै होदों। स' बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों बे जाबाय 1950 बे नाम्बाराव नोंथांमोना फन खालामनानैबो गासै खोथाखौ आबुङै मिथिनानै लानो हागोन। नङाब्ला बेवहाय मोनसे वेबसाइटबो होनानै दोननाय जादों। स' नोंथांमोना बे वेबसाइटनि गेजेरजोंबो आबुं खोथाखौ मोनथिनानै लानो हागोन। नोंथांमोननि सेराव मोनसे सोंलुआ जाखांनो हागौ जे बेवहाय जायफोर बिथांमोनाखि गोदानै एप्लाइ खालामगोन बिदिब्ला बिथांमोना बेफोर खामानिखौ मावफुंनो हागोन ना हाया? नाथाय बेवहाय जेबो फोरमायनाय गैयादि बेफोरनि सोमोन्दै जेबो खोथा बेवहाय फोरमायनाय गैयादि जे बेखौ एप्लाइ खालामनो हागोन ना हाया। नाथाय नोंथांमोना जेला सेन्टाराव थांगोन अब्ला नोंथांमोना BLO बिथांनाव सोंनानै थामहिनबा बुथ लेभेलनि अफिसार बिथांनाव सोंनानै नोंथांमोना बेनि खामानिखौ मिन्थिनानै लानो हागोन जे बेवहाय गोदानै एप्लाइ खालामनाय जागोन ना जाया नोंथांमोना बेनि खौरांखौ मिन्थिनानै लानो हागोन।